नै लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो दा नै बैसागुखौ जाखां लोंखां रंजाखांनानै मथा मथि 10-15 दिनसोनि उनावहायसो आङो आंनि जुखाम आबादथिलियावहाय फैदों नायदिंनो थाखाय नोंथांमोनाबो आंजों नायफादों नङा होमबा चलो आंनि जुखाम थिलिनि फार्स्ट फांबासो जौजेननाय बा देरग्रोजेननानै फिथाइ थायजेननाय बेयो माबायदि जादों बेयो राबायना रायाखै अब्लानो मिथिगोन नङा होमबा उननिफोरखौ बेयो राबायब्ला निश्चय उननिफ्राबो रानायनि लामायाव आरो बे जुदि गोरलैब्लाथ' उननिफ्राबो निश्चय गोरलै जागोन होननानै मिथिना मोनगोन ओंखायनो बे फार्स्ट जिथु जौजेननानै फिथाइ थायजेननाय फांब्रै फांबासो बा 6 दालसो जिउफोर थानो हागौ नालाय बेखायनो लावथि लाफाथारदों आङो बेनोमोन लोगोफोर फार्स्ट जौजेननाय माबाया जुखामा आंना बेफोरमोन आरो फिथाइया थाइजेननाया दाना सबनिफ्राय देरसिन फिथाइखौ खाना नायदिनि बेयाव थाइनै दं नङा होमबा बे थाइनै थानायखौनो खाग्रोना नायनोसै La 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 लोगोफोर फ्राय राबायानोसै आरो बेथ' थेवबो साननैसो दोनजाबावगोन बायदि मोनदों राबाय नै जोबोद मोजां जादों नायफैनायनिथ' एसे गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला फिथाइया फ्राय मोजाङैनो दङ एबा मोजाङैनो जादों दा रानायनि लामायाव फैहांबाय आरो साननैसोबा मोजां रासिगोन फिथाइया नाथाय मोनसे गाज्रि बा दुखुनांथाव जाहोना जाहैबाय नै गोरलैयावनो एम्फौ जादों आरोना अबेबा फिथाइयावहाय माने एम्फौआ नस्थ' खालामजादों आरो मोनसे खोथा फोरमायबावनि बेनो जाहैबाय आङो जायखौ माने गिबाय थादोंमोन बा जाखानाय नंला होननानै सानदोंमोन आरोना जायफोरा मोसौ हाबनानै बोरमा हाबनानै जाखिजादोंमोन आरो दै मोनैयावहाय देरनोबा जौनो रोङाखैमोन बेफोरो दायो दै मोननानै एबा हासारबो एसे होबावनाय जादोंमोन बैसागो जाखांनानै दिनै नायफैबाय जौनायाथ' बारा जौनो हाला बेयो जौनाय नंला थेवबो माने फिथाइया बिराद मोजां जादों आरो गासैबो मोनफ्रोमाव फिथाइ दंजोबो दा बिदि फिथाइ थायगोन होननानै बे जौनो रोङि गायफोरखौ आं माने आसा खालामाखैमोन आरो फिथाइ मोनगोन होननानै नाथाय फिथाइया फ्राय मोजां गोजानो दंजोबो बे फांसेया एसे बोरैबा जाबाय खोमा गस्ला गैला बेना फ्राय दंजोबो गेसेंआथ' बहुत गेसें बिथिंनिया आं बेखौ मोनगोन बा जागोन बिदि फिथाइ थायगोन होननानै एकदम आसा फारिथाराखैमोन नै लोगोफोर खोब मोजां मोनदों गोसोखौ मानोना खोब मोजां डेभेलप जादों जुखामा फिथाइफोराबो मोजां थायदों बेखायनो आं खोब गोजोननाय मोनदों खस्थ' खालामनायनि बा जिहेथु आं देग्लाय फार्स्ट मावजेनदों ट्राइ नायदों आरोना माने ट्रेनिं लानाय बायदि जाहैदों आरो एक्सपिरियेन्स लानाय बायदि दा खोब मोजां एसेल'सो मावदोंमोन आङो बांद्राय नङा 3 बिगासो जानो हागौ आरो बेखिनिखौ मावनायावहाय फिथाइखौथ' दायो थिगखौनो मोनदों नाथाय दा फाननाय समाव माबायदि मा मोनगोन बेखौ बुंनो हाला लाब मुलाम्फा मा मोनगोन ना लस जागोन ना मागोन बेखौ बुंनो हाला नाथाय लसखौथ' जागोन होननानै आं सानाखै मोजांखौनो मोनदों दायो फिथाइफोरखौ नायनानै देग्लाय एक्सपिरियेन्स लानाय हिसाबै खोब मोजां मोनदों नेक्स्टआव आङो
बेनिख्रुइ बांसिन माने बे जुखामखौ आबादखौ मावगोन होननानै दायो थांखि लादों आरोना नायनोसै खानाय नायनि एसे जार जानाया नै जुखामखौ जानाय नायबाय आरोना जोबोद गोदै गोथाव जादों जुखामा मोजां जादों लुगैबाय नामा नोंथांमोनाबो जानो हागोन र' उनाव हरगोन